Halo hai लोगोफोर खुलुमबाय नै दिनै मोनानि आरोना मैथाजों खांख्राइ आरोना मैथा गोजाजों खांख्राइ नै नैबे जाबाय आथें जानोसै आरोना संख्रिबो लाखादो नै लोगोआव संख्रै मोजां माथो आथें गोजासोलाय खांख्राइया नै खांख्राइया मैया बायना लाबोनायमोन आरोना खाख्रा हाथाइनिफ्राय बिराद गोथाव जादों मस्त मैथा गोखानि बिलाइया मोजां लाथोंसो बिलाइ जानांगौ बेखौलाय जोंनो हाला आथिया फिसा फिसा नै दा बुआ नै बोरै खामब्रै मोनजादो गोथाव मस्त ना मैथा गोखाजों खांख्राइजोंसो जाफेरदो आरो टेस्टिया माबायदि खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टआव मोजांनो गोसोआ गोलैलांबाय आरोना लोगोफोर बिराद गोथाव संखादो जा हिन्जावा खांख्राइ खांख्राइनो ओमफ्राय भिडिअखौ नायनानैल' दोननादे लोगोफोर दे अननानै साबसक्राइबबो खालाम शेयारबो हो कमेन्ट खालाम लाइक खालाम आरोना लोगोफोर साबसक्राइब खालामनासो थादो लोगोफोर दे साबसक्राइब खालामनानै सापर्ट खालामो आरोना बेखौनो गोदान भिडिअ लाबाय हानायनि आरोना मोजां बुंजा गोथाव ना आरो मोजां ना दै खांख्राइखौ नै dabu atang kek atang bimaया ना फिसा जाथावा बिखौ खांख्राइ आलारि दे खांख्राइ बर' नङा आरोना लोगोफोरा Come.
가만. 해줘가. 더 씹어. 좋아. 아니면 머리야. harus lebar. 아탕. भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो लोगोफोर दे Takasih lah logoफोर आरो गैया खामा So guys, bye. Dini video ikinci जाखांबाय बा ओंखामखौ थ' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर दे थ' बाय बाय